जोंनि पार्टीनि प्रग्राम दंमोन दिल्लीआव सालनायनि प्रग्राम दंमोन ओमफ्राय सालनाय प्रग्रामनि पाइमान परे जों दाबो दिल्ली हयथ' टिकेट पार्टीनि मेइन हंगाथ'सिनि पार्टी कन्वेन्सन दंमोन इंडिया माने सारा भारतबर्षनि जत' जोंनि लिडार फाइजाक मोदीनि नेतृत्वआव जे जोंनि मिटिं खाथिदों सालनाय बसकांनि लोकसभा ती पार्टी न करा खाना बागै भारतवर्ष एकमात्र मोदी नेतृत्व जेब चलि दंमोन साइगन जतमोन बसकां हाय न हाय कैसा मोदीजी हाय दङ तृतीय बारनि बागै मोदीजी फायनाय आबाद बागै न जत सारा भारतवर्षनि जोंनि लिडार ती कक चापलायमानि दिल्ली बेले बेले हामबाय खोनाय नांगा सार नोंनि बिरोधी दल दिल्लीयाव थांजाक जे गोदान बक्तमा काहामथि फाइ दङ जे खालामो नरबाय कक बिदि कक चापान नाव आसुक लाखियान थाखाय ता बुमा हाय कक जदिनो मते हिंगाय तो काहाम खबर जों मानायो थामजागा काम खायनानै जों नायो थामजागा काम खायनानै जा बयागनिनो काम खायनि एक त्रिपुरा सेस्टटिबो खायनानै तिनि दफानि बागै जों सामुं कालायनि थान थाखाय तिनि दफानाव बागाव गोनां बागै जदिनो फायदो गाहाम बेलाय हामबाय काहामखौ बेलाय हामबाय